बियो बिश्वजित दैमारी बिथांनि पार्सनेल खोथासो बिथाङा बिजेपियाव हाबोना गुबुन दोलोआव थाङो बेवहाय आंहा बुंनो गैया आं मोनसेल' खोथा बुङो जे बिथाङा जेरावनो थाया मानो मोजाङै थाथों आरो जि दोलोआवनो हाबा मानो बिथाङा हारिनि खोथाखौ बावलांनाङा हारिनि माखासे जेंना जेंसि हारिनि माखासे जौगानाय जौगायै बे बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे खामानि मावलाङो आं बेखौनो खावलायो मानोना बर' हारिया दाबो गोबां जेंनानिफ्राय जों उदां जाजोबनो हायाखै जोंहा गोबां जेंना दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंहा माखासे खामानि मावबावनांगौ दङ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जानिफ्राय जों गोबां आसा खालामदोंमोन नाथाय बिपिएफ हान्जाया बेखौ मावफुङाखिसै दा बेनिखायनो गोबां खामानि मावनांगौ दङ दा नंखायनो बिश्वजित दैमारिल' बिथांल' नङा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायो जाय जेरावनो थाया मानो हारि जौगानायनि खोथाखौ जाहाथे बावलाङा हारि रैखाथिनि खोथाखौ जाहाथे बावलाङा आं बेखौनो खावलायो बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा सासेनिफ्राय सासे हाबगासिनो दङ गुबुन दोलोआव नाथाय मा लाब जागोन ना लस जागोन होनना इउपिपिएलआव बेहा लाब लसनि जेबो खोथा गैया इउपिपिएलआ इउपिपिएल हिसाबैनो दावगाबाय थादों आरो दा बिपिएफनि मानसिफ्रा बिजेपियाव थांदों दा बिथांमोना मानो बिजेपियाव थांदों आं बेखौबो मिथिया बिथांमोना इउपिपिएलआवबो फैनो हागौमोन खिन्थु बिथांमोना बिजेपियाव थांदों हयथ' बिथांमोननि साननाया एसे गुबुन रोखोमनि जानो हानाय बा माबा मोनसे नुहुरदो बिथांमोना दा जियानो जा बिपिएफआ जे थानाय नंला बे रोखा जाबाय थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा जि दादागिरि खालामबाय मालायजोंबो गावनि लोगोफोरजोंबो आरो बयनिख्रुइ दुखुनांथावा जाबाय जे इयुथफोरखौ केम्प बानाय दोनदों बै केम्पआव माने जौ बेदर जाहोयो आरो बिनिफ्राय इयुथफोरखौ बुलायनो थिनहरो हर गेजेराव दा बियो जोबोद दुखुनांथाव जादों बै इयुथ्सफ्राबो फिउचार दङ बे इयुथ्सफोराबो बिमा बिफा दङ बे इयुथ्सफोराबो इयुन जिन्दगि मोनसे जिउ दङ दा बेखौ लानानै बिथाङा गेलेदों बेखौ खालामनो मोना बिथाङा सरकाराव दङ साफ्रोमबो इयुथखौ साफ्रोमबो लाइमोनखौ जिउ राहा खुंनाय जिउ दानाय बेवहायसो बिथाङा मदद खालामनांगौ खिन्थु नैबे समाव बे जोंनि लाइमोनफोरखौ जे बेबायदि केम्प लुयै दोननानै बुलायनो नांलायनो खमलायनो बिथाङा थुनज्लायदों बेयो जोबोद दुखुनांथाव आरो थांनाय 17 बोसोराव बेनो जाबोबाय आं नैबे समाव इयुथ बिपिएफआव थानाय साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ खावलायो बर' हारिनि मानसिफोरजों बुलायनो जाहाथे रावबो दावगाबोआ बे बुलायनाय कालसारखौ फोजोबनांगौ मोनसे गोजोन खौसेथिनि हारि दानांगौ नङाबा इयुनाव बिथांमोनखौबो रावबो माफ खालामनाय नङा आरो बे हर गेजेराव ओंखार खुगा खाथे माने गामिनि मानसिफोरखौ सिगिनाय बे कालसारखौ बन्द' खालामनांगौ बुहुमाव बर' हारियाबो मोनसे मुंदांखा हारि जानांगौ अब्ला जोंनि इयुथफ्रा लेखा फरायनांगौ स्पर्ट्स कालसार खालामनांगौ गुबुन खामानि मावनांगौ नाथाय दाबो जुदि खुगा खाथे बेबायदि जौ लोङै बेदर जायै मानसिफोरखौ सिगिबाय थायोब्ला अब्ला हारिया मालाबाबो जौगानो हानाय नङा आरो बिनि थाखाय दायनिगिरिया हाग्रामा महिलारिथ' जाखागोननो बै लाइमोनफ्राबो जागोन सुबुं गौमाया जेरावबो जागासिनो दङ रायजो राजाफ्रा दिनै खौसेथिखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों आरो सोलायनायखौ लुबैदों दिनै बरबरिनि सुबुं गौमानि गेजेरजोंबो मुसलपुर साब डिभिजननि मोनबा जोंनि जि समस्ति दङ बे मोनबा समस्तिनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन आरो दिनैनिफ्रायनो बेवहाय जे बिपिएफ गैला बिनि मोनसे फोरमान जागोन आरो बिनि उनावनो इउपिपिएलआ बिसायख'थियाव सरकार दागोन आरो मुसलपुर साब डिभिजननि गुबुन जेंनाफोरखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावगोन